Hey, what's up, लोगोफोर? So, जोंनो दिनै सोर दोंनाय मिस्टार जुरुल थमास दैमारि ओमफ्राय बेखौथ' सिनायखायो जोंनि गेमस्रि आब' स' आब' खनसे इन्ट्र' होलाय नोंनिखौ Hey guys, माबोरै दं नोंथांमोना? आंथ' बिराद मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै आगैया आंनियाव आलासियानो फैनायखाय आगैया बुंबाय ओरैनो थास्लायस्लाय मोनसे भिडिअ बानायनोसै रिएक्सन भिडिअ आंनि वान अफ माय फेभ बड' मिउजिक भिडिअ बियो आब' नितुनिनो ओमफ्राय आरो बिम'ग ओमफ्राय आरो हिर'आथ' आंनि को-स्टारमोन आंनि लोगोरि मुभियाव स' नायखांखाबाय आं बहुत बार बिराद मोजां मोनखायो। ओमफ्राय डाइरेक्सनखौ बेनो खालामखादो स' बेनिनो भिडिअ ओमफ्राय जों बेनि भिडिअखौनो दिनै रिएक्सन खालामगोन। So जों बेयो फार्स्ट टाइम जों रिएक्सन खालामगोन दा फार्स्ट भिडिअ आंनिबो फार्स्ट टाइम आंनिबो फार्स्ट टाइम स' जों स्टार्ट खालामसै न' Nature production आं मिउजिकखौनो बिराद मोजां मोनो माने एकदम मोसानो लुगैलायो खोनाबानो मिउजिकखौ जास्टिन Wow. आरो अरुपखौबो जोङो माने तारिफ खालामनांगोन आरोना अरुपनि थाखाय मिउजिक भिडिअआ बहुत मोजां जादोंना बिहाइन्ड दि सिन बिसोरखौबो बुंनांगोन मोसानो बेसेबा गोजौखाना हिर'गाथ' दख'ना गानो दा बेयो दख'नाबो गानो दख'ना बे बिम'गनि सेकेन्ड टाइम नामा बियो ना औ बरिया खनो आं मोजां मोनो बिनि खननाय लकेसनफोरखौ बिराद मोजां मोनदों आरो सिक्किम पुरा सिक्किम दा कालिम्पङावबो लानाय सिक्किम मानसिया डेन्जार गोजौ ना बिराद हेन्डसाम नुखादों हेन्डसामखा हिर'गा ओमफ्राय बेखिनि सिनाव सासे हौवासा ओंखारो आरोना सिक्किमनि नामादा डेन्जार हेन्डसाम नुयो बेखौसो नायबाय थायो आं भिडिअ बांसिन नायनायाव खानाय गोलावा ओहो खानाय गोलावा नङा बिराद एसेल' नुजायो बिराद हेन्डसाम ओइलाय बैयो जोंनिया मिनिनाया जि हेन्डसाम हिर' करियान बायदि नुयो डेन्जार हेन्डसामखा आच्छा अलरेडि नोंहा गार्लफ्रेन्ड दंखायो थारमाने माने होनबाबो आरो बे माबा आरोना जोंहा हिर'गा बे एक्सुवेलि बेखौ माबायो आरो इमप्रेस जायो आरोना बेखौ बेखिनि शर्टखौ इन्टारनेसनेल स्टार्ट खालामसै ना जोंनि बर'फोराव बिदि मेथाइखौसो बांसिन मोजां मोनो माने बिदि माबाफोरखौ मोजां मोनला आं सुइटखौ खोनासं बाबाय आरोना माने गोदान कनसेप्ट बियो मोनसे गोदान कनसेप्ट लानानै माबा जादों आरो वान अफ माय बेस्ट बड' सं माने या बयफ्रेन्ड फैबाय बिनिखा आरो बे ओरै माबा खालामबाय थायोमोन आरो जेनेबा दासो मिउजिक बुजिमोन आरो बाय जाबाय आरो थारमाने बायनि माबाया मिनिङा बेनो आरो ना लासै बै सासेखौसो एसे देखायबावनांगौमोनलै फार्स्टआखौ बिराद मोजां बहुत बरियामोन स' डाइरेक्सन खालामग्रा मानसिया जोंनि खाथियावनो दङ ओमफ्राय बिदिनो मोजां भिडिअ बनायबाय थायो होननानै माने नाजायो आरोना ओमफ्राय आरो आं खोनानो मोनदों थारमाने बहुत गिदिर प्रजेक्ट फैगोन जोंनि आब'निनो दायो खोथाथ'ला ओमफ्राय आसा खालामो मोजां जायो होननानै ओमफ्राय जों बिदिनो रिएक्सन भिडिअ नेक्स्ट टाइम या सियर
मोजां मोजां बनायनो नाजाबाय थागोन ओमफ्राय आंहाबो कन्टिनिउ खालामबाय थागोन स' सापर्टआव दोङो बहुत मानसि थेंक इउ स' माच गाइस एसे सापर्ट होनायनि थाखाय दा खम दिनावनो आंहा 5000 साबस्क्राइबारनि आप जाबाय धन्यबाद Congratulations. बिदिनो सापर्ट खालामबाय था मोजां मोजाङै ओमफ्राय मा बुंनो आब' नोंसोर मा होनो बेथ' बिराद सासे मोजां डान्सारखा बेखायनो आं बिराद मोजांबो मोनो आरो बिनि मा होनगोन रायलायनाय मानाय बिराद मोजां गथ' ओमफ्राय सापर्ट खालामलांबानो जाबाय जोंनि बर' मानसियानो आरो बर'खौ सापर्ट खालामाबा सोरथो खालामनो ना स' सापर्ट खालामबानो जाबाय औ टेलेन्ट दङ नलेज दङ स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिखायो खोमा बिनि भिडिअसफोरखौ आरो आंबो मालाबा नायो मोजां नाङो स' नोंथांमोनानो सापर्ट खालामबानो जाबाय मा होनो बेनिखायनो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयारबो खालाम दे होनबालाय बाय बाय बाय